खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड दंब्ला बा जाय बिथांमोनाव रेशन कार्ड दङ दे लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गाज्रि खौरां होननानै बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड दङब्ला बे रेशन कार्डआव नोंथांमोननिया साबानि बांसिन जुदि न'खराव जुदि सुबुं अनजिमा थायो, साबानि बांसिन जुदि नोंथांमोननियाव सुबुं अनजिमाया जायो, अब्लानिया नोंथांमोनहा बेवहाय माइरंखौ मोननो हानाय नंला। साबानि बारा जायफोर दङ दै, साबानिल' माइरंखौ मोननाय जागोन होननानै आसाम सरकारा फोसावखाबाय। दा नोंथांमोननि न'खराव साप'ज हमनानै ला नोंथांमोननि न'खराव 7 फेमिलि दङ आरोना लोगोफोर, नोंथांमोननिया फेमिलिया 7 अब्लानिया नोंथांमोना साबानि जि माइरं, बे साबानि माइरं सासेयाव नोंथांमोननिया बेसेबांनो सासेयाव 5 केजि, नोंथांमोननिया सासेयाव 5 केजिब्ला नोंथांमोननिया सासेयाव 5 केजिबा साबायाव बेसेबां मोनगोन? 5×5 = 25, 25 केजिखौल' नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय साबानि बारा पपुलेसन थायोब्लाबो बा सुबुं अनजिमा नोंथांमोननि न'खराव थायोब्लाबो, न'खर गिदिरब्लाबो नोंथांमोना मा खालामनांगोननो, साबानिल' माने नोंथांमोनहा बेवहाय रेशनखौ मोननो हासिगोन आरोना, साबानिल'। 8 थायोब्लाबो, 7 थायोब्लाबो, 6 थायोब्लाबो नोंथांमोना 25 किल' माइरंखौल' मोननो हासिगोन होननानै आसाम सरकारा फोसावखाबाय। बेनि मेन खार'ना नैबेनो लोगोफोर, नोंथांमोना जुदि साबानि बारा जुदि पपुलेसन न'खराव दङब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ बुखावनानै लाखा आरोना लोगोफोर, अब्लानो नोंथांमोना गासिबो माइरंखौ मोनजोबगोन। बेखौ आसाम सरकारा मोनसे टारगेट खालामदों। थारमाने बे बोसोराव आसाम सरकारा बयनोबो रेशन कार्डखौ होनो थाखाय थांखि लादों। बेखायनो सोरनिबा न'खराव बुरजा पपुलेसन दङब्ला नोंथांमोनहा रेशन कार्डखौ गोदान बानायनानै लानो हासिगोन आरो। दा बेनि एप्लाइआ जाथ'वाखै दे लोगोफोर, जेब्ला जागोन अब्ला आं नोंथांमोननो रेशन कार्डनि एप्लाइआ जेब्ला जागोन अब्ला आं नोंथांमोननो आपडेट लाबोगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननो आं फोरमायहरखाबाय, नोंथांमोनहा जुदि साबानि बारा जुदि न'खरसेयाव साबानि बारा जुदि दङब्ला नोंथांमोनहा 25 केजिल' माइरं नोंथांमोना मोननो हासिगोन। बेनि बारा नोंथांमोना मोननो हानाय नंला दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोनाबो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे बारनिफ्राय नोंथांमोना 25 केजिल' माइरं मोननो हासिगोन आरोना लोगोफोर। आरो जाय बिथांमोना PM किसाननि माने फैसा मोनबाय दङ आरोना, आबादारिनि फैसा मोनबाय दं, बिथांमोननि थाखाय मोनसे गाज्रि खौरां होनना बुंनांगोन आरोना। जाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो 1 इनस्टलमेन्टनिफ्राय लानानै 23 इनस्टलमेन्टसिम दिनैसिम मोनबाय दङ आरोना। इनस्टलमेन्टसिम जाय बिथांमोना फैसाखौ मोनबाय दं, 2,000 फैसाखौ, बिथांमोननि थाखाय मोनसे गाज्रि खौरां होनना बुंनांगोन। जाय बिथांमोनहा सिगाङाव माने एप्लाइ खालामनाय समाव जि नोंथांमोननि लेन्ड, बे लेन्ड हानि डकुमेन्टस, लेन्ड हल्डिं, बे लेन्ड हल्डिंखौ जुदि गुबुननि लाबोनानै होफैदोंब्ला बा गुबुन अनारशिपनि नोंथांमोना लाबोनानै होफैदोंब्ला लेन्ड हल्डिंखौ, नोंथांमोना खैफोदाव गोग्लैसिगोन आरोना लोगोफोर। गोसोआव लाखा, जुदि नोंथांमोननि न'खराव गांसेल' लेन्ड हल्डिं थायोब्ला बेजोंनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय नोंथांमोना गोबाङानो मा खालामदों, मालायनि लेन्ड हल्डिंखौ लाबोनानैबो बे PM किसाननि जि फैसा मोननायनि जि एप्लाइ, बे एप्लाइआव आबादारिफोरनि जि फैसा मोननायनि जि एप्लाइ, बेवहाय एप्लाइ खालामनानै लाफैदों आरोना लोगोफोर। दा बेनि भेरिफाइड माने सोलिबाय दं आरोना। बेनि नायबिजिरनाया दा बेखौ सरकारा, भारत सरकारा बेखौ माने आसाम सरकारनो दैथायहरबाय। बेवहाय जाय बिथांमोना लेन्ड हल्डिंआव गुबुननि हानि डकुमेन्टस होनानै बे PM किसाननि 23 इनस्टलमेन्टआनो जा बा 1 इनस्टलमेन्टनिफ्राय लानानै 23 इनस्टलमेन्टसिम जाय बिथांमोना मोनबाय दङ, बिथांमोनखौ नायबिजिरनायनि मोनसे खामानि सोलिहोबाय दं आरोना लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना जि दखानाव रेशन जादों दै, बे रेशन दखानाव, रेशन गलायाव नोंथांमोननि नामा बे रेशन जाग्रानियाव लिस्टआ ओंखारना फैदों लोगोफोर। दा नोंथांमोननि एरियायावबो सोरनाबा रेशन, जाय बिथांमोना बेफोरबायदि खालामदों बा लेन्ड हल्डिंखौ मालायनि लाबोनानै होफैदों, बिथांमोननियाबो बे रेशन दखानाव माने नोंथांनि जि नामा बेवहाय नुजानानै फैदों आरोना, PM किसाननि फैसा मोननायनि थाखाय होननानै। बेवहाय नोंथांमोनहा मा खालामनो नांगोन, दा जुदि गुबुननिफ्राय लाबोदों लेन्ड हल्डिंखौ, नोंथांमोननियाबो नामा जुदि रेशन कार्डआव ओंखारनानै फैदोंब्ला बा रेशन कार्डनि लिस्टआव ओंखारनानै फैदोंब्ला, नोंथांमोना जि दखानाव रेशन जायो बे दखानाव एसे खौरां लादो लोगोफोर, अब्ला मिथिगोन माने नोंथांमोनाबो बेफोरबायदि जुदि गुबुननिफ्राय लाबोनानै होफैदोंब्ला नोंथांनि नामाबो दखानाव निस्सय सिखारगोन आरोना लोगोफोर। अब्लानिया नोंथांमोना मा खालामनो नांगोन,
नोंथांमोनहा नोंथांमोननि एरियायाव थानाय जाय एरियानि गावबुरा बिथांनिफ्राय गांसे लेटार मानि बिथांनि सार्टिफिकेटआव गांसे लाइजाम लिरनानै नोंथांमोना लानानै फैनांगोन आरो बेखौ दखान हल्दारनो नोंथांमोना होफैनांगोन दे लोगोफोर। बे हानि सोमोन्दै नोंथांमोना लिरनानै लाना फैनांगोन। बेखौ जि नोंथांमोननि एरियानि जायफोर गावबुरा, बे गावबुराया मानि बेखौ मानि बे एप्लिकेसनखौ बा लेटारखौ मानि गावबुराया लिरनानै हरगोन। अब्ला नोंथांमोना बे रेशन दखानाव जमा होफैबानो जाबाय दे लोगोफोर। अब्लानो नोंथांमोननि जि PM किसाननि फैसा मोननायाव जि फैनाय लिस्ट, नोंथांमोना रेशन कार्डजों फैफानाय जि लिस्ट, बे लिस्टआ नोंथांमोननिया साक्सेसफुल जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना गावबुरानिफ्राय मोनसे लेटार लिरनानै लानानै फैबानो जाबाय आरो गावबुरानि सार्टिफिकेटआव। बेनिफ्राय नोंथांमोना रेशन दखानाव जमा होफैबानो जाबाय। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना बेखिनि खामानिखौ जुदि जाय बिथांमोननिया रेशन कार्डआव नाम लिस्टआ फैदों दै, आरो सिगाङाव नोंथांमोननो फोरमायखादोंमोन, नोंथांमोनाबो जुदि गुबुन एरियानि हानि जि लेन्ड हल्डिं लानानै फैदोंब्ला बा गुबुन सिटिफोरनि जुदि लेन्ड हल्डिं लानानै फैदोंब्ला नोंथांमोननियाबो नामा बेफोरबायदि ओंखारनानै फैगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाबैनो खौरां लादो गाव गावनि रेशन दखानाव, आरो नोंथांमोननि जि बिनाय डकुमेन्ट्स, बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना जमा होफिन। अब्लानो PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थागोन आरो आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन, जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनाखैदि, थांनाय बोसोरफ्राव बा सिगां बोसोरफोरनिफ्राय नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनबोनो हायाखैमोन। बे बोसोराव एबार बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे थांखि लाबाय, जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनाखैदि बिथांमोननो माने बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ 2026 मायथाइयाव माने होनो थांखि लाबाय आरोना लोगोफोर। जाय बिथांमोना मोनाखै, आरो जाय बिथांमोनहा मोनाखै बिथांमोननि सार्भेया एसे सिगाङाव 2025 मायथाइयाव गेजेर मानसोआव माने बिनि सार्भेया सोलिबाय थादोंमोन आरोना। बेनिफ्राय बिथांमोना बेवहाय जिअ'टेगिं जि खालामनाय हाबाफारि बेखौ माने मावफुंलांजोब्बाय आरो। बेवहाय जाय बिथांमोना जिअ'टेग खालामजाबाय बिथांमोनहा माने एबार नैबे 2026 मायथाइयाव बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ माने मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। बिराद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन, जाय बिथांमोनहा मोनाखै। आरो बेनि गेजेराव सार्भे खालामजानायाव जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि सोरबाफोर साख्रि मावनाय बा जब मावनाय बा अर्थात नोंथांमोननि न'खराव जुदि सारि साखा दङब्ला, बेवहाय न' फाक्का दंखायोब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हानाय नङा होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फोरमायनानै होखादों दे, आरो बेजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआबो फोरमायनानै होखादों। बेनिखायनो जुदि जिअ'टेगिंआव नोंथांमोननिया लिस्टआ मोजाङै थांदोंब्लासो, बा नोंथांमोननिया जि सार्भे जानाय समाव जेबो बेले बेजे गैयालासिनो नोंथांनि सार्भेया बा नोंथांनि जिअ'टेगआ माने कमप्लिटलि जादोंब्लासो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ माने नैबे 2026 मायथाइयाव नोंथाङा मोननो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ सिगां बोसोरनिफ्राय मोनाखै, आरो न'खराव गोरिब न'खर, दुखिया न'खर, बिथांमोननि थाखाय बे माने मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरोना। नोंथांमोना नैबे 2026 मायथाइयावनो बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो थांसिगोन दे लोगोफोर। दा बेवहाय 15 लाख माने न'खरफोरनो माने होनो थांखि लाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि दुखिया न'खरब्ला बा रेशन कार्ड दंखायोब्ला, नोंथांमोनहा गावनि बेक्तियाव जुदि रेशन कार्ड दंखायोब्ला, नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो थांसिगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा जाय बिथांमोना सिगां बोसोरफ्राव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोनाखैमोन, बिथांमोना बे बोसोराव मोननो हासिगोन आरो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।